गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि गासै जे जोलुर मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा बेखौहाय दैदेनदों। CM काप बे गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलावहाय जाजेनो। दा गुबुन गुबुन जायगायावबो गासैबो दाखालि 14 थारिखनिफ्राय बे खेलाया जाजेनो BCDC लेभेल। बिनिफ्राय नै दा जोंनावहाय मैयानिफ्राय 25 थारिखनिफ्राय 26 तारिखनि गेजेरसिम 22 जुननि गेजेरसिम समष्टि लेभेल कन्स्टिटिउन्सि लेभेल बे खेलाया जागोन। दा जोंनाव नैबे पटबजरा समष्टियावबो दिनैनिफ्रायहाय जोङो बेखौहाय आरम्भ खालामबाय। 26 तारिखसिम जागोनहाय। दा जोंना बेवहाय 10टा BCDC दं। दा 10टा BCDCजों दिनैहाय अपेनिं खालामनाय जाहैबाय। दिनै मदाति BCDC आरो काजिगाव BCDC बिनि गेजेराव दिनै अपेनिं सुरु जाजेनबाय। लाइमोन गेलेगिरिफोरखौ मा खालामदों? दा आसा खालामदों जोङो दिनै जिहेतु गामि ओनसोलावहाय गोबां लाइमोनफ्रा बेबायदि गेलेग्रा दं, बिथांमोना मोजां प्लेटफर्म मोनाखै। दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बेखौनो गोसोखांनानै बे CM काप जे फुटबल टुर्नामेन्ट बेखौहाय निस्सय खुंदों। दा आसा खालामदों जे जोंनि गामि ओनसोलनिफ्राय जाहाथे सिंनिफ्राय जोङो मोजां गेलेग्राफोरखौ जों बोखांनानै लाबोनो हायो। दा दिनै BCDC लेभेलावबो गासिबो गामिनिफोरनिफ्राय गेलेगिरिफ्रा ओंखारबोदों आरो दा नैबेयावबो जों आसा खालामदों जे जिहेतु मोनब्रै लेभेल दं BCDC लेभेल, कन्स्टिटिउन्सि लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो काउन्सिल लेभेल। जों आसा खालामदों जाहाथे एकदमबारे गामि सिंनिफ्राय जाहाथे जोंनि गेलेग्राफ्रा ओंखारबोयो आरो मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोनो। दा बेथ' जोंनि थाखाय बुंनो थाङोबा बहुद दुखु गोनां जानानै फैगोन। मानो होनना बुङोबा इन्डास्ट्रि जुदि गैयाब्ला जोङो खालि गभर्नमेन्ट साख्रिजोंहाय जोंनि बेखार समस्याखौ जोङो फोलोमनो हाया। दा जोङो गुबुन गुबुन जायगायावहाय दिनै गोबां इन्डास्ट्रिसफोर गायसनदों। दा बेजोंहाय बिथांमोना हयथ' निस्सय मोजां मोनसे थासारियाव फैदों। गभर्नमेन्टनि साख्रिया जाहैबाय मोनसे सीमित लेभेलाव थायो आरो इन्डास्ट्रिफोरखौ जोङो नांगौ जायो आरो दा बेजोंसो जोंनि समस्याफ्रा बेखार समस्याफ्रा एसेबाबो सुस्रांनो हायो। दा बे मोब्लिब गोहोआथ' मैया CM सार मानगोनां बिथाङा बुंदों बे बाथ्राया सैथो। दिनैहाय जोंनि दैया दैमानि दैफ्रा एसे लासै लासै खमायलांनो हमदों। दा बेखौ नोजोर होनानै दा बिसेस करि थार्मेल पावार प्रजेक्ट आनिफ्राय सलार पावार प्रजेक्ट दा बेफोरखौहाय सरकारा एसे गुरुत्व होदों। दा बेफोर जुदि मोब्लिब माबाया जुदि थायाब्ला हयथ' निस्सय जे CM सारा बुंनाय बायदि जे जोङो इलेक्ट्रिसिटिखौ जोङो मोजां रोखोमनि हयथ' जों बे ओनसोलावहाय मोननोबो हयथ' हानायबो नङा। दा जोंनि रायजो राजाफ्रा माखासे हयथ' एसे साननायावहाय आंनि नोजोराव हयथ' एसे भुल सानदों खोमा बा हयथ' मोजाङै मोनथिजोबाखै खोमा। मानो होनना बुङोबा बै फुराना जे थार्मेल पावार प्रजेक्ट दङ, बे जायफोर एकदम उखुन्दै लुन लुन गुयो आरो वेस्टेज जेनाखि मेटेरियेल्सफोर दङ बेफोरो जानला मोनला जायगायावहाय हगार हरो। दा बेजोंहाय गोबां खथि जायाखै नङा, जादों आगोलनि समाव। खिन्थु दा बेखौ गभर्नमेन्टआनो बेखौहाय हयथ' बेन खालामबाय। दा जेनाखि गोदान टेक्न'लजि बे जाहैबाय माने सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्लान्ट होनो आरो बिनिनो आरो साबसिन आल्ट्रा सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्रजेक्ट। दा बेयो बिनि उखुन्दैयाबो दैजों मिहलायनानै वेस्टेज हिसाबै बै टेंकियावहाय थाङो आरो बेखौहाय रिसाइकेल खालामनानै बिथांमोना आखौ बे दैखौनो बाहायफिनो। दा बे रोखोम बे आल्ट्रा सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्लान्टआ बियो पलुसनबो जाया, उखुन्दैबो बे धरननि उखुन्दै गोसोमा ओंखारा। आनिफ्राय बेवहाय साउन्डनिबो पलुसन जाया आरो दैखौथ' बे जे जायगायावहाय जागोन बे जायगायावहाय दैनि खुनु बरिं सिस्टेम खालामा। बिसोरो दैखौ दैमायावसो लाङो, दैमानिफ्रायसो लाबोयो। दा बिनि थाखाय कमप्लिटलि बिसिनि बाउन्डारि सिङावनो बे बेबस्थाखौ दोननाय जायो।
बेवहाय खुनु मोनसे आबादनि खथि जानाय बा मानसिनि खथि जानाय जोङो बेखौहाय मोनथिनानै मोननायावहाय जाया आरो दा बेखौ हयथ' जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाङानो हयथ' भुल बुजिदों बै आगोलनि फुराना जे पावार प्रजेक्टफोर दङ उखुन्दै लुन लुन गुग्रा दा बेफोरखौ गिखांनाय फैदों बेजों बेमार जायो मानसिनि खथि जायो आबाद माबाफ्रा खथि जायो बेफोरबायदि हयथ' साननाय फैदों आरोखि दा आसा खालामदोङो जुदि रायजो राजाफ्रा बुजिनानै बेफोरखौ एसे जोंनि BTC ओनसोलावनो जुदि लाखिलायोब्ला हयथ'